बै खनाराथ' थिगैनो दंथ'योमोन बर्थमान डेन्जार टेलेन्टलै अबखे आसुरित माबा बानायगासिनो दंबावो दायो डेन्जार मटन सासे मिनिगासिनो दङ नै हरलाय नायनाय आंबो बे केमेराजों देखायनो आं वाट्सएपआनो बुंजोब्बाय आंनोल' हरगासिनो नायलाया दा खायसे जेबो लिरा फट'खौल' हरो मा बानायदों आरो डेन्जार टेलेन्ट ओंखारबायलै जोंना बर'फोरनियाव गथ'फ्रा देखायगासिनो दं र' हेलौ बाजै आं बे बाजैखौ बिराद आप्रिसियेट खालामोलै बे उपाय गैया बेसारा नै संजोब्बाय खावबाय आंबो हाफाजोबा गुबुन फारसे प्रेगनेन्ट ओंखायनो बिराद आप्रिसियेट खालामो आं बिथांजोखौ फारसे डिउटि सानैल' मानसि नालाय हाख'वा फारसे दख'नानि रिप्लाइ होख्र'नोनो हाला बे हायाबा आंबो नायनानै होयो ओरैबायदि मेसेज दंफैयो माने खमबाबो 1000नि खमानो जानो नागिरला बेखौ हरबा बे थालाङो बेखौ हरबा बे थालाङो सोरनाबा साननै सानथाम सानब्रै सप्तासे जालायलांबाय आं बेराव गाव रिप्लाइ होजोबनो हायाखै आंबो नायगासिनो दङ थ' बेबायदि आरोना लासैब्लाबो नायलांजोबनो आं नाजादों दख'नानिबो जा दायो सेल खालामनो आरो फैनानै आं एन्ट्रि खालामना होगासिनो दं जाहाथे भुल जाया नैबेयावहाय दख'नाफ्रा पेक खालामनाय आरो एडभान्स अर्डार हरनायनि गोबां दंसै नै सोनानै दोनजोब्बाय आं एक्सट्रायै ओमफ्रायहाय दा पिंकआ खिन्थु बिराद मोजां दै आं फसायो आरोना पिंकआ नैबेफोर दङ नैबे लाइट दङ मोननै ओमफ्राय बैफोरो पिंक ओमफ्राय नैबेबो बिराद मोजां खम बेसेनावनो नैबेफोरो आगर गिदिर बियो गुवार नैबे ओमफ्राय नैबेबो सेम कालार खिन्थु बे खमसिन आगरा फिसा बियो ओमफ्राय नैबेबो मोननै दङ बेबो बिराद मोजां ओमफ्रायहाय नैबेबो सेम कालार खिन्थु नैबे दामा खमसिन जाहैलायबाय रेटआ अनलि 1 पिसल'सो सेस जोबजोब्बाय 20टाया ओमफ्राय बेबो जोबजोब्बाय बिराद बुरजामोन बेबो 18टासो दंमोनदां मोनब्रैल'सै नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दङ लास्ट मोनबा नैबेबो बिराद बुरजामोन 1 2 3 4 5ल'सै नै नैबे कालाराबो बे कालारखौहाय नैबेजों एखे नैबे पियर पद्मनि खिन्थु बे पियर पद्मनिया दामा बारा जाहैबाय नैबे खम खिन्थु बेबो बिराद मोजां येल्ल'आ बैसागुनि हख'नो हायै थांगासिनो दङ गैला नै सासे आगैनावहाय प्रिति आंखौ डिलिभारि खालामनो होलांबाय नालाय गोरोन्थि आं नैबेखौसो हरफ्लांबाय खिन्थु नैबेसो साबसिन बेखौ नागिरबाबो मोनलायाखै मानसिफ्रा माइ मिस्टेक अब्लाबो बुंहरनो होदां हरफिनोब्ला हरफिननो हागोन आरो जों रिटार्न हरफिनगोन आंनिनो गोरोन्थि जाबाय ओमफ्राय नैबे बेलेग आगर नैबिदियानो कालारा खिन्थु आगरा बेलेग जाहैबाय नैबे अनलि 1 पिस सासे आब'आ नायनो बुंहरनायखाय दोनदों ब्लेकआवहाय नैबे गल्डेन एरनाय नैबे मेरुन कालार ओमफ्राय नैबेबो पद्मनि नैबे पद्मनिया खम जागोन एसे बे खम बेखौ देखायाखै दाबो खेवाखै आं खेवहोआखै बेखौ नैबे पिंक मोनसे दंबावो ओमफ्राय बे ब्लेक पार्टनि नैबेबो पार्ट पिंक कालार थ' बेखिनि आरोना ओरैहाय पेकिं दंजोबो नैबे मोनसेया बिराद मोजांमोन सियालाय खिन्थु दाग्राफ्रा माबा मोनसे जादोंमोन बिसोरो सादोरावहाय अरनायाव माबा मोनसे फोनांनानै दोनदों फिसानो माने सुबा खारगोन नांबाबो आं साइड दोनबाय बेखौहाय ओमफ्राय नैबे मोनसे आगरा एसे दाख्ल'दों बिसोर सालाफ्रा ओंखायनो साइड खालामबाय आं बेखौ नैबे येल्ल'फ्राथ' दङ सासे आब' बिहरदों मोनथाम बेखौहाय दोनबाय इउरपआव थाग्रा आब' बिहरदों बेखौहाय इउरपआव नैबे येल्ल'खौहाय इउरप हादोराव थाग्रा आब' बिहरदों जोंहा दोनखाबाय फिक्सनो ओमफ्राय नैबे अनलि 1 पिस दङ बे कालारा थाथ'थोंसै गोदान जि हाबफैबावसिगोन जोबजोब्बायानो बेखिनिया दंबावो पद्मनिया नैबे बे कालारफ्रा दं आरोना पद्मनिखौथ' बासिनो हाया बहुद प्रिमियाम नुयो बेफोरो बिराद मोजां नैबे
नैबे माबा कालार मा होनो बिदिखौ बेबायदि आरो खम दामियानिबो दंबावो ओमफ्राय नैबे खम दामिया कालार खारबावासो बेफोर ओमफ्राय नैबेबो सिंनालाय मा होनदों सिंलायबाय नै लागाव थ' आं दहाय देखायगोन होननाया नै ओरैबायदि टेलेन्टेड नैबे फेनखौ मैया लाबोनानै हारसिंनो इनस्टल खालामदों आं बुरैया सियारावनो थाग्रा आं इनस्टल खालामग्रा बरिया गिदिङो 1 बाबो 2 बाबो 3 बाबो 4 बाबो गावनि बायदि नैबेखौसो आसुरित मोनबाय आं बै खनानि सानैयाथ' थिग दं जेने थेने नैबे थिग दं नैबे सानैया बबेनिफ्राय फैखो ओमफ्राय आरो मेहेर ब्र'खौ नाय सेस बै खनानाथ' थिगैनो दंथ'योमोन बर्थमान नै नुनानै मा डेन्जार टेलेन्टलै अबाव खेबामोन जों आंनो कनफिउस जादों अबाव खेबसेमोन जों होननानै बड'लेण्डनि हिर'फोरबाव मेहेर ब्र'आ मा होनगोन बेखौ थैगोन दा आंना केटिएम बाव डिउक मेहेरनाबो केटिएम बाव सासेना 220 पालसार एनएस नङा आरएस बा बड'लेण्डनि हिर'फोरबाव रोंदोंलै नोङो डेन्जार बानायखादों मिथिबाय लहा फेसाबो नुवाखै लहा रासिसोबाव लहा सिंसो लानांगौमोन गाजासिन जागौमोन सेस खारलै ने अयनाय सोर सेयार खालामगोनथाय ओमफ्राय सेस दख'नाया नै पेक खालामनांगौ आरो खालामनांगौ नैबेखिनिल'सै दायो आंना माने जोंना बुरैनिसो नालाय आं पेक खालामो आरो गोदान हाफैबावसिगोन नैबे बिराद मोजां खिन्थु जि दं गावनि चइस नालाय मोजाङानो गोजा पिंकफ्राथ' दाम खमावनो हेभि पिंक ओमफ्राय बैयो माबा जाहैबाय पद्मनि पियर नैयावबो पद्मनि दं नैबेखौ बोखारनानै देखायफेराखै दाबो बेबो पद्मनि बे खमनि होमबाबो बिराद बरिया आं दहाय देखायखाबाय नैबे इउरपआव थांगोन इउरपनि आब'नि गांथामा गोमोआ डेन्जार टेलेन्ट गोनां दंसै जोंनि बर' गथ'फ्रा बर' सेंग्राफ्रा बिदिनो डेभेलप जाबाय था फंबायफोर बांद्राय गाज्रिद्रायल' बानायनाङा ओमफ्राय माखौबा मायावबा होलायलाङो गासिबो डेभेलप जा ओमफ्राय बानायनायजों लोगोसे गावखौ दाथालां गाव गावनि खामानिखौ मावनो सेस्था खालामलां मालायखौ बुंबाय थानानै नङाबा उनाव गाव थालांबा हालाला जागोन रावबो सैमा सोङै फिसिनाय नङा लास्टाव दा बिमा बिफानि हटेलाव जानायावथ' जेबो बुजिला नालाय जेब्ला गाव हारसिं आथिङाव गसंनांगौ जायो अब्लासो बुजियो आं बबे बाला गुदुङाव फैखो बेबायदि आरोना थ' जेबो नङा जायो खिन्थु जायखौनो मेखौनो बानायलाबायनाङा मालाबा बेफोरनो बिराद गिदिर इसु जानो हागौलाय बेबायदि माने आंसो जेबो होनला बै सोरबाया बेफोरबायदि जानो हागौ ना दोनथ'बाय लाभ इउ अल